एखेनि गेजेरजों मोनसे एलान होदों आरोना बेबायदि जाहाथे जोंफोरो लोङोब्ला जोंनि देहाया मा जायो जायो आरो माने पावारलेस जायो मोजां देहा खिन्थु बे देहाया नस्थ' जायो आरो दामानि जाय नायदों नोंथांमोना बे आंथुआ पावार गैयि जायो आरोना दे बेबायदि जाया आरोना माने आंथुआ माने अबस्था गैयि जायो ना निसा नांबाय नालाय खिन्थु मोजाङावथ' मोजाङानो फैगोन आरो खिन्थु दुखुनि लोगोनो बे आंथुफ्रा माने फुरा माबा जायो आरो माने पावार गैया जायो आरो दुरबल जायो बेनिफ्राय आंथु थांनानै बे जानजायाबोथ' माबा जायोना जोंहा बे आंथ' माबा बायदि लेसुलिं बायदि दा बेफोरबो जायो आरो आंथुजों आरो जानजायजों जासिनानै जाया जाया बुङो दा बे फाफ्लियाबोथ' मावोना बेबो अबस्था गैयि जायो आरोना दुरुंग्राफोरनिया दा आंखौबो आरो बे जानजि आरो फाफ्लि जायो आरोना बिदि जायो आरोना बेनिफ्राय बे गोरनायाथ' मावखायो नालाय बे गोरनायाबो नरमसबो जायो आरो निसा नाङो माने एक्सिडेन्ट जालाङो आरो जौ लोङै पुरा माने जौआ मानसिखौ एफेक्ट खालामजोबो बिदि आरोना बेनिफ्राय बे खुगायानो जायो दा खुगाया खुगाफ्रा जासै आरोना बे नायसैनो मेगनफ्रा मेगनाबो जायो नालाय आरो ओरै खालामो आरो दुरुंग्राफोरा दा बे गासै बुदियानो आरोना बुदियानो होसोना बुदिया ओरै जासिगोन आरो दा आंथुबो थांबाय बे जानजायबो थांबाय बेबो गासैबो बुदियानो माने नस्थ' जाजोब्बाय आरो दा बिनि गासै रिएक्सना मा जागोन गासै बुदिया माने मावगोन लोंबाय नालाय फुल जाबाय फुल एक्सन बिदि आरो दा ओरै जासिगोन बिथाङा साइकेल सलायग्रा मानसि साइकेल सलायग्राफ्रा जों लोंनो हायो ना हाया दा इसोरनि होनाय बे गोथार मन्दिरखौ गोबां बोसोर बुंनानै नस्थ' खालामदों आरजि जादों आरो गोबां थैदोंमोन आरो नङा नङा थैदोंबो बेबायदि आरो बेनिखायनो जोंफोरो आङो बे एखेनि गेजेरजों मोनसे एलान होदों आरोना बेबायदि जाहाथे जोंफोरो लोङोब्ला जोंनि देहाया मा जायो आरो बेखौ जोङो जोथोन लाखियोब्ला इसोरा जोंनो जि आयुखौ होदों बेखौ जों निस्सय मोनगोन नङा होमबा बेनिखायनो जोंनि देहाखौबो जोङो जोथोन लाखिनो इसोरा आमफ्राय मा बुस्थु